Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा गोबां खोनाबाय बेनो जाबाय ADRE 2.0 आरोबाव गोदान साख्रि ओंखारबावसिगोन पस्टआ डिक्लेयार जाबाय 22,776 वेकेन्सिस जेराव Gr.3 Gr.4 थागोन आसाम पुलिस थागोन बेनिफ्राय गोबां डिपार्टमेन्ट्स थागोन एडुकेशन डिपार्टमेन्ट थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि क्लास 8 पास 10 पास डिग्री पास HS पास नोंथांमोना अनलाइन खालामनो हाथारसिगोन जुलाइ जानाय लोगो लोगो अफिशियेल नटिफिकेशन ओंखारसिगोन बेनि सिगां ओंखारनो हागौ नाथाय नोंथांमोना जेब्ला अफिशियेल आपडेट मोनो स' नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखायनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाखादो मानोना गोबां साख्रि फैगासिनो दङ बिनि अनगायैबो BTCआव 5,000 वेकेन्सिसनि साख्रि फैगोन जेराव नोंथांमोनाबो Gr.3 Gr.4 साख्रि मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय मोजांसिन बाथ्राया बेनोबाव दाखालि ADREआव जायफ्रा थालांदों फिसा फिसा पइन्टआव नोंथांमोनाबो एडिशनेल लिस्ट मोनसिगोन 800नि खाथियाव जेराव नोंथांमोननोबो साख्रि होग्रोबावनाय जासिगोन स' लोगोफोर मा फैगोन पस्टआ जों बेखौ नायनोसै आरो बेसेबां पस्टनि साख्रि होगो आरो माब्ला होमारगोन जों बेखौबो दानिया नायनोसै माखासे डेटा दङ बे लोगोफोर जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव फार्स्टआवनो एन्ड बेनिफ्राय जों माखासे आपडेटखौ लागोन दायो फैबाय जों अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना जेब्ला अफिशियेल नटिस मोनगोन ना अब्ला बेयावनो मोनगोन बेनो जाबाय assam.gov.in देन बेयाव फैनानै Gr.3 Gr.4 नोंथांमोना साख्रि मोनगोन गासैबो क्वालिफिकेशन सेम दङ बेनिफ्राय साबजेक्ट सिलेबास बिनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन सिलेक्शन प्रसेसनि सायाव जे बबे पस्टआव कम्पिउटार नांगौ आरो नाङा बिनि सायाव नोंथांमोना भिडिअस मोनबाय थासिगोन बेखायनो नायनो दाबाव बड' जब इनफो इउटुब चेनेलाव स' बिदिब्ला नेक्स्टआव जों थांसै बबे पस्टआव बेसेबां साख्रि थांमारखो जों दानिया नायनोसै माखासे डेटाखौ दा बे जाबाय डेटा दा डिपार्टमेन्ट वाइसआव फैनाय जे नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय 44,703 जेराव माखासे पेन्डिं दङ माखासे जानि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो हानाय नङा उनाव बेफोर गासैबो भेरिफिकेसन जाखांनानै साख्रि मोनगोन दा नै हमना ला नोंथांमोना बेबायदि मोनदों स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बे नुनाय पस्टआव साख्रि होसिगोन 25 मेआव एपइन्टमेन्ट लेटारखौहाय राननाय हाबाफारि लासिगोन जेराव अमित शाह हम मिनिस्टार बिथाङा फैसिगोन एन्ड बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो स' नोंथांमोना जयनिं जानांसिगोन आरो जयनिंखौ माब्ला जागोन थ' जयनिं जानांसिगोन नोंथांमोना जयनिं जायाबा स' नोंथांमोनाहाय मोननाय नङा अके बेनो जाबाय जयनिंआ नोंथांमोना माब्ला जागोननो डेट फैखाबाय जुदि बिनि गेजेराव जायाबा नोंथांमोना साख्रि मोननाय नङा बेनो जाबाय 1 जुननिफ्राय 15 जुननि गेजेराव जयनिं जाथारनांगोन अफिसावहाय अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन बिनि उनाव नङाबा स' नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा अके एन्ड बेनिफ्राय ओरैबायदि जासिगोन बे 15 जुननि उनावहाय माखासे चेन्जेस जासिगोन जे डिपार्टमेन्ट वाइसआव साबैसे जयनिं जामारखो आरो खायसे जानाय नङा नालाय बेखायनो पस्टआ थालांबाय थागोन आरो गोदान साख्रि ओंखारगोन बेखौ लानानैनो गासै 22,776 वेकेन्सिस दायो मोनथ'दों आरो बारायबावगोन अके मानोना खायसे पस्टआव जयनिं जानाय नङा अके बेनो जाबाय अभारलिपिं होननाय दंबावो जेरावनाखि बेखौ लानानै ओभारअल 22,000 दायो दोनथ'दों बेनि गेजेराव नेक्स्टआव इडुकेसनावहाय गोबां वेकेन्सि दङ 10,000नि बारा वेकेन्सिस थागोन होनना बुंदों जेराव LP टिचार UP आरो हायार सेकेन्डारि बे मोनथाम सेक्सन दङ एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैगोन APDCL स' APDCLआव हमना ला 2,000नि बारा दङ बेनिफ्राय एग्रिकालचारावबो नोंथांमोना 2,000नि बारा पस्ट मोनगोन होनना बुंदों आरो आसाम पुलिसावबो 2,000नि बारा पस्ट मोनगोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय गोबां रोखोमनि डिपार्टमेन्ट्स दङ नोंथांमोना बेखौ मोनलांबाय थागोन जेब्ला अफिशियेल नटिसआ फैयो मानोना गासैखौबो लानानै नोंथांमोना 22,000नि बारा वेकेन्सिस मोननायनि चान्सआ दंखायो स' बेखायनो जायफ्रा दाखालि एसे एनै थालांबाय नोंथांमोना जेबो टेनसन दालासै दिनैनिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो बा रानिं खालामदो बा फरायदो स' नोंथांमोना नैबे 22,000आव नोंथांमोना चेलेन्ज लानो दा जियानो जा नोंथांमोना जेब्ला अफिशियेल नटिस फैबावगोन अब्ला नोंथांमोना आपडेट लाबोगोन दा जायखि जाया नोंथांमोना नैबे डिपार्टमेन्ट वाइसआवहाय बेबादि केटेगरि 1, 2, 3 मोनलांबाय थागोन आरो नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि ADRE अके स' ADRE 2.0 नोंथांमोना मोनसिगोन आरो बेनि अनगायैबो मोजांसिन बाथ्राया जायनाखि BTCनि नोंथांमोना नैबे 5,000आवबो चान्सखौ मोनगोन प्लास नोंथांमोना 2.0 ADREआवबो नोंथांमोनाहाय साख्रि मोननो हायो स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय आसाम पुलिसाव कामान्ड' थागोन थाया बेनि सायाव आपडेट गैया जेब्ला फैगोन नोंथांमोना मोनगोन बाट आं मेक्सिमाम AB एन्ड UB खौहाय स' नोंथांमोनाहाय बेयाव चान्सखौ होनो हायो अके बेनो जाबाय पस्टआ फैखागोन स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट